आंनि जेसेबांनि एडभार्टाइजनि जेसेबांनि रिभिउ फैयो इनकाम फैयो इयो माने गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आं मानो दिनै मानि थाखाय थांगासिनो नोंथांमोना दसेनि उनाव मिथिगोन आं बिराद गोबावसिमोन आरोना लोगोफोर आंनि बे आरबि रैमालु बर' इउटुब चेनेलाव भिडिअ लाबोया ओंखायनो दिनै सानबाय मा दिनै मोनसे भिडिअ लाबोनो ओरैनो नर्मेलाव होननानै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ नायनो इन्टारेस्ट मोनो अब्ला आं भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो दायो आं माने मेन रड मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने एकदम मानसिफ्रा खालिथार आरोना माने फुङाव फार्स्ट टाइम सिखारलायबाय दिनैबो खेबसे जों थांगासिनो आरो ओमफ्राय ज'नाय थांगासिनो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय दा एकदम रडा खालि नै गारि बारा खाराखै आरोना दासो नै बास मिउजिक दंफैयो ओमफ्राय आरो सुपार दंफैयो आरो बिदिनो गुवाहाटीनिफ्राय फैनाय दासो नै गारिफोरा गंसे गंनै खारहोलांगासिनो आरो ओमफ्राय आं हारसिं थाङा आंबो सासे लोगो थांफाबावगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना मा होनोमोनलाय दा नुगोन लोगोखौबो जों ट्रेनजों थाङो नालाय एकदम माने फुङाव थांगासिनो आरोना लोगोफोर फुङावनो एकदम सिखारनानै फुङाव जोंना 6टायावनो मोनोना ट्रेनखौ ओंखायनो जों थांनो नागिरदों आरो सैमाया आंनो गिदाबाथ' फैफागासिनोलाय आं बिराद सैमा गियो आरोना लोगोफोर माने बिराद सैमा अरजानो गियो ओंखायनो बिराद गियो आं सैमाखौ गिदोंमोन आं सैमाखौ नै जोंना गुवाहाटीनिफ्राय फैनाय बासआ मोनफैबायानो बास माने सुपार आरोना नाइट सुपार दायो नै जोंना फुजानि थाखाय माने दखानफोरा लुफैजोब्बायनो आरो ओमफ्राय आरो मुर्ति बहायनो थाखायबो नै स्टेजखौ लुखाबायानो जोंना मन्दिरा बेयावनो आरोना माने दुर्गा फुजाखौ जोंना इयावनो बहायो ओमफ्राय फुजा जाबाथाय नोंथांमोननो देखायफिनखागोन जाय सिगांनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना नुदोंबो जानो हागौ दायो नै जों सिमेन्ट सापरि स्टेसन मोनफैबाय आरोना लोगोफोर माने जों एसे एडभान्सबो मोनफैबाय मानोना आं सबाबो एडभान्स जानो लुगैयो आरोना माने अबेबाफोर थांबाथाय माने बिराद एडभान्स थांनो लुगैयो जेखुनु जाया मानो दायो नै बेसेबा गोबावनि उनाव नै ट्रेनाबो मोनफैबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो दायो जों गाखोना लाग्रोनोसै आरोना ट्रेनाव ओइ नै सिपिड सिप Sir? Actress? Kagak bisa terbaik. Matanya last nya kerung dan apa? Ini tiga aktris nih, bener malah perah. Oh my god. Eh masih muslim beda. Masuk. Enggak apa. Tangan stick kayak apa? Apa? iPhone. Hah? iPhone. Mau lah. Bisa ba? Hah? Noten po. Bisa ba? Wala noten mo. Hah? 18 naman. Bisa lang na. 18. OnePlus ko lang sa sini. Bisa na. Train lagi no. Lain po yan. Apa sih kalau begitu nih? Iya kan gambar. Dini biar अवस्था खराब गलत रही थी नू मना है पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए दायो जों मोनफैबाय आरोना नै ओमफ्राय बिराद मानसियानो मालाय फुंनिफ्रायनो लाइन फाथिना दंफैखाजोबोमोन ओमफ्राय नै एकदम जों बिराद लास्टावसो दं आरो ओंखायनो दसे जिरायना थाबाय जोङो नङाबा दा बिराद गसंनांगोन नालाय ओमफ्राय नै जों माने ओंखाम उखैनानै माबा माबि जाना लाफैग्रोबाय आरोना माने जों फुंनिफ्रायनो जेबो जायाखैमोन नालाय ओंखायनो माबा माबि जाफैग्रोबाय हटेलाव एवगोन मा बानलुखौ सोदोरै rumah Bandung nih, angna rumah Bandung ya, sana kan, angni rumah Bandung ya, sana kan. दायो जों माने फर्मफोरखौ गासिखौबो जमा होना फैजोब्बाय आरोना ओमफ्राय जों दायो थांनो थाखाय रेडि जाबाय जों गारिया खारबायानो ओमफ्राय माने जोंना दिनै खामानिया जागोन जायाखै जेबो मिथियाखै आरोना माने उनावसो मिथिसिगोन माने दायो लोगोफ्राबो मोनफैजोब्बाय खावसेया उनाव गाखोबाय आरोना ओमफ्राय दायो जों थांबाय थानोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो लाइक खालामना गालांबानो जाबाय चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना गालांदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायनानै थाबावदो
माने जनानिफ्राय थांनानै फैबाय आरो ना बेनिफ्राय मानि थाखाय थांदोंमोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै ओमफ्राय आरो आंनि चेनेलाव मानि थाखाय भिडिअ लाबोयाखै बेखौबो आं खोन्थानोसै नोंथांमोननो क्लियारै माने गोबां कमेन्टआव खोथा सोंहरदों दाना लोगोफोरा माने मानि थाखाय भिडिअ एंगाराखै आरो मानि थाखाय मा जादों मा मादों होननानै ओंखायनो आं नोंथांमोननो क्लियारै खोन्थानो सानबाय आरो ना आङो माने आंनि चेनेलनि जिमेला सोरनिबा एकाउन्टनि एकाउन्ट नङा आंनि गुगोल एडसेन्स एप्लाइ खालामनो हायाखै आरो ना लोगोफोर आंनि चेनेलनिखौ ओमफ्राय माने मालायनि जिमेल एड जाना दंफैयो आरो ना आंनि जेसेबांनि एडभार्टाइसनि जेसेबांनि रिभिउ फैयो इनकाम फैयो बेसो माने मालायनि एकाउन्टआवसो हाबहैगासिनो आरो ना ओंखायनो आं माने गोदान भिडिअ लाबोनो बिराद बादों ओंखायनो माने दा बेफोर भिडिअ बानायबाबो मालायनावसो हाबहैजोबगोन ओंखायनो माने बेनि थाखायनो आं जेबो भिडिअ लाबोनो गोसो जायाखैमोन दाना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननि बिराद कमेन्ट दंफैयोमोन आरो ना बिराद मोजां माने गोदोनि भिडिअफोरनि कमेन्टआनो दासो बिराद फैदों आरो ना माने आंनि भिडिअ दासो एसे भाइरेल जानो हमदों ओमफ्राय आरो मा होनोमोनलाय बिराद मोजां कमेन्ट फैदों आरो ना बेनि थाखायसो मोनथाय नोंथांमोनसिम माने बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय क्लियारै खालामनो थाखाय ओमफ्राय आरो माने आङो थानो हाथाराखै आरो ना नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै माने भिडिअ लाबोनो जाबाय आरो ना गोसोआ ओमफ्राय जेबो इनकाम मोनाबाबो आं सानबाय मा आरबि रैमाल बर' आं इउटुब चेनेलाव भिडिअ लाबोबाय थाफिनसिगोन होननानै जेबो लुगैला आरो ना इउटुबनिफ्राय आङो माने दानि एसे फिसा जाहांनायावनो माने इमान हेटार्स ओंखारखाबाय आरो ना माने नायनोसै उनफोराव मा जायो माने आं खेबथाम चान्स मोन्दोंमोन आरो ना बे खेबथाम चान्सआबो माने गैला आरो ओमफ्राय दा माने जानायनि बारा आसायाव गैखाला होमबाबो माने आं एसे ट्राइ खालामदोंमोन आरो जागोन जाया बारा थिग गैया जाबाथाय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों क्लियारै खोन्थाफिनसिगोन ओमफ्राय माने आंनि चेनेलनि जिमेला मालायनि एकाउन्टआव एड जाना दं नालाय ओंखायनो आङो भिडिअखौ लाबोथाराखैमोन आरो बेनि थाखायनो ओमफ्राय एबार भिडिअखौ लाबोबाय थाफिनसिगोन बेनिफ्राय माने आं गोदान मोनसे इउटुब चेनेल खुलिना लादों आरो ना इउटुब फाग्ला बेयाव नोंथांमोना थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लिंकआ डिसक्रिपसनाव दङ ओमफ्राय जेसेबां बेफोरनि आंनि आरबि रैमाल बर' भिडिअ बानायगोन ना बेफोरनि जेबो मोननाय नङा आरो ना भिडिअनिफ्राय बेनिफ्राय बेखौनो नोंथांमोननो खोथानो होननानै सानबाय दंमोन ओमफ्राय दिनैसो खोथाबाय आरो ना ओमफ्राय आं दिनै जनायाव मानो थांदोंमोन बेखौबो नोंथांमोननो खोथानोसै माने आंनि एकाउन्टआ लक जाना दंमोन आरो ना आंनि पासबुक एकाउन्टआ केवाइसि जाना दंमोन ओमफ्राय सिगां दंबावोमोन खुलिफिनदोंमोन बाट मा होनो फैसा 500 सोफिननो थिनदोंमोन आरो ना 500 फैसा सोफिननि थाखायनो आंनि एकाउन्टआ लक जाना दंमोन बेनिफ्राय आरो मा होनो फैसा दंमोन आरो 15,000 बेखौबो बख'नानै 500 सोफिननो थिनदोंमोन आरो ना ओमफ्राय सोफिनदेसो नालाय लक जाफिनबाय ओमफ्राय दा आंखौ माने फैसा दंबावो आरो ना एसेसो ओमफ्राय बेखौनो दुर्गा फुजानि नामाव खुलिनो सानदोंमोन ओमफ्राय खुलिनोबो हादियासै ओमफ्राय गाबोन समफोर थांफिननो खुलिफिनसिगोन मानोना समबार आरो बिस्थिबारावल' खुलियो नालाय दाख्लै समबाराव थांदोंमोन मैयायो ओमफ्राय आरो दिनै भिडिअखौ बानायबाय आरो ना मैया माने मेंनानै आं माने भिडिअखौ लाफिनदियासै माने आं 3थायावसो मोनफैखायो नालाय न'आव सौनायनिफ्राय ट्रेना ओमफ्राय बेनि थाखायनो भिडिअ लाबोनो हायाखै आरो ना मैया ओमफ्राय मेंनानै उन्दुना थाफैबाय नालाय ओमफ्राय आंना रुमाबो लेथ्रा जादोंमोन रुमखौ साफा खालामनानै ओरैनो उन्दुखाबाय आरो बेनिफ्राय बेनोमोन आरोना दिनैनि भिडिअ नोंथांमोना माबायदि मोनखो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो आंनिफ्राय सर्ट मुभि आरो कभार भिडिअफोर लाबोजानो लुगैदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो नोंथांमोनखौ लोगो मोनफैथारसिगोन होननानै आसा खालामबाय आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि अननायाव आंनि चेनेला मोजां जाफिनगोन बायदि आसा दं आरो ना आसा गैयाबो बायदिबो आसा दं बायदिबो आरो ना ओंखायनो माने भिडिअखौ लाबोनो बारा एसे बोरैबा मोनदों गोसो दुखु मोनदों आरो ना माने बिदि खालामनांगौ होननानै माने सासे मानसिखौ गुगोल एडसेन्स पिन एप्लाइ खालामनो होदोंमोन नालाय सिगाङाव मनिटाइज अन खालामनो होनायाव सिगां माने बेयावनो माने गावनि जिमेलखौ एड खालामना हरफादों आरो ना बे मानसिया ओमफ्राय इ मानसिनि नामबो ओंखारदोंमोन आरो ना ओमफ्राय आरो जिमेलबो मोनदों ओमफ्राय जिमेलखौ रिमुभ खालामना होबाय ओमफ्राय माने खेबथाम चान्स मोनो नालाय गुगोल एडसेन्स एप्लाइ खालामनाया ओमफ्राय बे चान्सआबो गैला नालाय आं मिथियामोन आरो ना खेबथामल' मोनो होननानै ओमफ्राय आं खालामबाय ओमफ्राय आं हारसिं खेबसे खालामबाय ओमफ्राय आदाखौ सासे खालामनो होबाय ओमफ्राय सासे जों लोगो दांदो खालामबाय खेबसे ओमफ्य इयावनो चान्सआ थांजोब्बाय आरो ना खेबथामबो ओंखायनो बारा जानायनि चान्स गैया होमबाबो माने भिडिअ लाबाय थासिगोन नोंथांमोना भिडिअ जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाय गोदान आरो आंनि सेकेन्ड चेनेल इउटुब फाग्लाखौबो नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय गाहायाव दं डिसक्रिपसनाव लिंकआ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामदों आरो आंखौ एसे हेल्प खालामदो जाहाथे नोंथांमोननि मददजों आं भिडिअ लाबाय थानो हायो आरो ना लोगोफोर बेनिफ्राय इउटुब फाग्लायावबो भिडिअ होगोन आरो नैबे आरबि दैमालु बर'बा आं भिडिअखौ होबाय थासिगोन मानोना बे चेनेलखौ दानना लाबाथ' माने आंनि मेम'रिसबो जेबो थानाय नङा आरो ना बेनि थाखायनो माने आं बे चेनेलखौ सालायफिनसिगोन आरो ना लोगोफोर स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ माबायदि मोनखो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरदो आरो दिनै भिडिअ एसेनोसै आरो ना लोगोफोर बाय बाय